खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ इन्डियान आर्मी आरो आसाम पुलिस जथायै अपारेशन सामलायनायाव सा 6 NDABS हमजादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव इन्डियान आर्मी आरो आसाम पुलिस जथायै अपारेशन सामलायनायाव सा 6 NDABS हमजादों भारतनि रौनिया हानजा आरो आसामनि पुलिसनि जथाय अपारेशन खालामनायाव NDABS ग्रुपनि गासै सा 6 राफोद केडारफोरखौ हमनाय जायो। One M16 assault rifle, 6 7.65 mm factory-made pistols, 12 magazines, ammunition, medicines, rations, war light, and other administrative stores. Now I will continue in Hindi. भारत भुटान सिमनायाव थानाय रिपु हाग्रामायाव बे केडारफोरखौ हमनो हायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों NDABS मिलिटेन्ट ग्रुपनि खाजानाय केडारफोरा बांलादेशआव गोख्रों ट्रेनिं मोननाय राफोद केडारफोर यहाँ काचुगांव COB कोकराझार में हमजानाय केडारफोरनि मुङा फारियै लाखोमानाय मुं बेलारोम बसुमतारी 39 बेच गब्लावारी 42 बेच रायथाब 42 बेच जुलेस मुसाहारी 42 बेच शैलेन बसुमतारी 42 बेच राजेन नार्जारी 42 बेच होननानै मिथिनो मोननाय जादों कसुगावआव थानाय इन्डियान आर्मी केम्पआव सिख्लाय रेजिमेन्टनि कमान्डेन्ट MKZ खौरांगिरि जथुमनि गेजेरजों फोरमायदि NDABS नि सा 6 गोख्रों सोद्रोमाफोरखौ खानो हायो लोगोसे गंसे M60S राइफल 67.65 mm पिस्तल आरो 12 मेगाजिन माखासे गुलि गोथां आरो खुख्रिफोरखौ जब्द खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों बेजों लोगोसे कमान्डेन्ट MKZ बिथाङा दावराव दावसि गैयालासेनो बे अपारेशनखौ मावफुंसारनो हादों होननानैबो फोरमायबावो क'क्राझारनिफ्राय बिन'द नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।